बे रायजोआ दासिमबो प्रमद बर' सारखौ बावनो थाङाखै आरो फिन फैगोन बिसायख'थियाव जोङो बिथांजोंनो अराय दंफायो होननानै आं गासै रायजोनि जानानै बुंहरनाय जादों। जोंनि बे बिटिआर सरकारनि जिथु रायजो सालायनाय बिथां प्रमद बर' आरो बिथां फेरेंगा बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा जोंनि बे सिब्रुबारि एरियानिफ्राय साबायखर बावहरनाय जायो। 18 बोसोर बिसोरो राजत्व खालामदोंब्लाबो बिटिआर सरकारा जोंनो खुनु मोनसे हानि माबा मोनसे खोथा फंसेबो जोंनो परामर्श होआखै। बिटिआर सरकार जानायनि लोगो लोगोनो जोङो बे जोंनि बे सिब्रुबारि एरियाखौ सार्टिफिकेट एबा हानि फोरमान बिलाइखौ जों होनो हाबाय। जेथिया जोंहा रोजा रोजा जोंनि बे रायजो राजा ओनसोलनि रायजो जानाय दुखिया रायजोफ्रा गथ' गथाय गासिबो गोजोनथाय मोननानै दङ। मानब गेदेर दिनैनि बे हाउसआव नुजाफैजोबनाय बे बुंहरनायाव जोंनो बिटिआर सरकार जानायनि लोगो लोगोनो जोङो बे जोंनि बे सिब्रुबारि एरियाखौ सार्टिफिकेट एबा हानि फोरमान बिलाइखौ जों होनो हाबाय। जेथिया जोंहा रोजा रोजा जोंनि बे रायजो राजा ओनसोलनि रायजो जानाय दुखिया रायजोफ्रा गथ' गथाय गासिबो गोजोनथाय मोननानै दङ। आरो जोंनि बे बिटिआर सरकारनि जिथु रायजो सालायनाय बिथां प्रमद बर' आरो बिथां फेरेंगा बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा जोंनि बे सिब्रुबारि एरियानिफ्राय साबायखर बावहरनाय जायो। आरो उनावबो जोंनो नांगौ बादिखौ बिथांमोननि जुरिहतिनो जों मोनगोन होननानै रोजा रोजा जोङो बिथांमोननिफ्राय आर'ज गाबहरदों। आरो बे जोंनि मोनथायखौ जों जुदि मोनबावोब्ला बा थालांनायफोरखौ मोनबावोब्ला जोंहा बिथांमोननिफ्राय बिथांमोना जोंनि बे रायजो राजाया रोजा रोजा साबायखर बावहरगोन होननानै आं बेखिनि फंनैसोखौ बुंथ'दों। जों बे ओनसोलाव 1991 सनावनो फैदोंमोन। जोङो बे हाखौ सिफायजेनदोंमोन। नाथाय 91 सनाव जोङो ओरैनो गेप थाफिननानै बेनिफ्राय 92 सनावमोन नामा इलेक्सन जादोंमोन बिटिएडिएनि बै समाव बिटिएडिएनि इलेक्सन जाखांनानै बिथांमोना बिटिएडिए राजत्व खालामनानैबो जोङो बिथांमोननिफ्राय हाखौ खुनु मोनसे पर्यायबो दिरुननो हानाय जायाखै बा बिथांमोननिफ्राय जों खुनु मोनसे बिथांमोना बे 17 बोसोर बिसोरो राजत्व खालामदोंब्लाबो बिटिआर सरकारा जोंनो खुनु मोनसे हानि माबा मोनसे खोथा फंसेबो जोंनो परामर्श होआखै। बाहाय जोङो ओरैनो अनाय बनाय ओरैनो त्रिपाल न' लुनानै थानानैब्लाबो सरकारजों नांथाबनानै जि खालामो बिथांमोनानो खालामनो हागौमोन। नाथाय जोंखौ अनाखैब्लाबो जोंबो खारा होननानै जोङो माबानानै थाबाय थादों। जेरावबो देराखै। बिनिफ्राय जोङो 2001 सनाव जोङो सरकारजों अफिसजों जगाजग खालामबाय थानानै 2001 सनाव जोङो दौजिकरन खालामनो हादों। हानानै जोङो रायजो राजानो गांफा गांफा बिथरन होनानै जोङो दासिमबो बिथांमोना 17 बोसोर राजत्व खालामनायनि गेजेरजोंब्लाबो जोंनो खुनु माबा मोनसे हानि थाखाय सुबिदा खालामनांगौ बा नोंथांमोना बे जायगायावनो मोनथायखौ मोनगोन होननानै खुनु मोनसे एडभान्सबो जोंनो होनाय जायाखै। बाहाय जों बहुद खस्थ' जाबोनानै फैयै फैयै जों दा नैबे बिटिआर सरकार जानाय लोगो लोगो जोंनि रायजो राजा गोजोनथायाव फैदों। बे फैनायाव जोंनाव जोङो मोननो हाबाय आरो रायजो राजा रोजा रोजा बिथांमोननि सायाव साबायखर बावहरदों। बिथांमोननि सायावनो जोङो बे जायगायाव हानि मोनथायखौ मोनबाय होननानै गथ' गथाय गासिबो खुसि जाजोबनायलाय जों दासिम दा खुनु मोनसे हानि सम्पर्कै माबाफोर बाखि मावबावनो गोनां दङब्लाबो मावगोन होननानै बिथांमोननि आसा खालामनानै बिथांमोनाव आसा थिहरनाय जाबाय। जोङो बिथांमोनखौ दा जेरै जोंनि मोनथायखौ बा थागिबिनि जायगाखौ होनो हादों आरोबाव बिथांमोना जोंनो नांगौमानिखौ हरबाय थाबावगोन बा जोंखौ अनहरगोन होननानै जों बिथांमोननि सायाव आसा थिहरनायजों लोगोसे आरो बिथांमोननि नैबे बिसायख'थि फैगोनाव जों गासिबो रायजोआरि हेफाजाब दं होननानै आं बेखिनिखौनो बुंदों। बिनि गेजेराव किछु
मानसिफोरनि मनोभाबखौथ' बुंजोबनो हाया जितु जि गौथुम दं बेनिखायनो आं बुंनो लुबैदों दा फैगौ बिसायख'थिनिफ्राय बिसायख'थियावबो जोङो प्रमद बर'खौनो जय खालामहरगोन एबा फेरेंगा सारमोनखौनो जय खालामहरगोन होननानै आं बेनिखायनो बुंदों बे बिफानाव जोंहा दा प्रमद बर' सारनि बा फेरेंगा सारमोननिफ्रायनो जोङो बे मोन्थायखौ मोनदों हिसाबै बिथांमोनखौ आरोबाव नेक्स्ट पर्यायावबो अननायजों फेरेंगा सारमोननि अननायजों जोंनि बे हाखौ मोन्थाय मोननाय जादों बेनिखायनो जोंनि बे रायजोआ दासिमबो प्रमद बर' सारखौ बावनो थाङाखै आरो फिन फैगोन बिसायख'थियाव जोङो बिथांजोंनो हदाय दंफायो होननानै आं गासै रायजोनि जानानै बुंहरनाय जादों। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।